Hello guys, आंनि बे टट'फाला YouTube चेनेलखौ खुलुमहरनाय थाबाय, बावहरबाय। नै आलायजारनि हाग्राबारि साल बागान फिसा फिसा नायलांदो, खेबलांगोन। ओरै औवा दं। मोजां नुयोबा लाइक हर, शेयर हर, साबस्क्राइब खालायना हो, कमेन्ट हर। नायलांदो नै बेसे बरिया समायना रमायना साल फिसा फिसा बिफां। बरिया साइज नुयोना, लामाफ्राबो नै बरिया ससेया, आरो बे ससेयाथ' गाज्रि बिरादनो खिथालांगोन ना। नैबेर साइकेलजों थांबाय बारखानाय साइज नुयो। गसाइगाव आलायजारनि हाग्रा बेयो। दे अब्ला दोनथ'नोसै, जाथ'बाय, एसेनोसै आंनि खेबनाया। लामा गाज्रि मोनबाय नै, खोनानाय नंला। गाज्रि